थांनाय साननैसोनिफ्राय अखा हानायनि जाउनाव हादरसानि दाब दाब जायगायाव दैबानानि जेंनाजों गोबां सुबुङा मोगा-मोगि जानांदों। बेबादिनो भुटान हादरनिफ्राय बोहैबोनाय दैजों चिरां जिल्ला सिंनि आइ दैमाया गोबां ओनसोलाव लोमसावदों। दैबानाजों लोमजानाय निसिमा बियाबसिंनि मादारपुर आरो गुबुन गुबुन गामियाव जायगानि MCLA जेम्स बसुमतारिया थांनानै खौरां लानायजों लोगोसे दैबानाजों सिलिंखार जानाय नखरफोरनो सोरखारि अनसुंथाइ होनायनि रादाय होयो। Dia juga nih. Jadi mesti 5 lagi.